खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव सोलिबाय थानाय जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादनि जे सोंथि बिलाइ बे सोंथि बिलाइयाव बे समाव बेले बेजे नुजाथिदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव सोलिबाय दङ मेट्रिक आनजादा बेनि गेजेरावनो मैया ससियेल साइन्सनि आनजाद दंमोन बे आनजादाव नाथाय जाबायदि सोंथि बिलाइ फैनांगौ नाथाय बेफोरबायदि फैयाखै गोबां गोजौ थाखोनि 10th स्टेन्डार्डनि नङालासिनो गोबां गोजौ थाखोनि बे समाव कुइसन फैदों होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा बे समाव गोबां फरायसाफोरानो अजद होनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारिया बे समाव गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों गोबां फरायसाफोरानो जे सोंथि बिलाइनि फिननायखौ होनो हायाखै आरो होनायाव गोबां जेंना गोग्लैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा जि मैया जालांनाय मेट्रिक एग्जामनि जि ससियेल साइन्स एबा समाज बिगियान आयदानि जि सोंलु बेखौ जोङो नुदों आरो गोबां गार्जेन आरो फरायसुला फरायसुलि एबा फोरोंगिरिफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों दि बेयाव सोंथि बिलाइयाव गोबां गोरा एबा सिगांनिफोरनिख्रुइ एसे सोलायनाय जों नुनो मोनदों बेयाव जाय सोंथिनि फिननायखौ होनो थाखाय जोंनि थाखो 10नि फरायसाफ्रा हाख'वा बा बियो 10 थाखोआव फरायनाय गथ'फोरनि होथावना माखासे सोंथिनि एन्सारफोरखौ दिनै नुनो मोनाखै बिथाङा बुंथिदों जे जाखिनि सोंथि बिलाइ फैदों बे सोंथि बिलाइया एपीएससी आरो यूपीएससी बायदि सोंथि बिलाइ फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव सोंथि बिलाइ जाय सोंथि बिलाइया गोजौ थाखोनि जाखिनि जेरैबायदि फैनांगौ बेफोरबायदि फैयाखै बेनि थाखायनो फरायसाफोरा गोबां फरायसाफोरा बे समाव बे आनजादखौ उथ्रिसारनायाव जेंनायाव गोग्लैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा बुंथिदों थारैनो मख'नांगोन मोनसे सन्देह जागोन गिनाय फैखांदों जे फैबाय थानाय समाव बे आनजादनि फिथाइया थामहिनबा समाज बिगियाननि जिखिनि फिथाइ बे फिथाइया मोजां जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा जाखिनि फरायसुला फरायसुलिफोरा जिनिफ्राय जों जि रिपर्ट मोनदों बे फैबाय थानाय समाव रिजाल्टआ बेसेबां मोजां जागोन जों बेखौ बारा आसा खालामाखै दा बेखायनो जों माने खावलायदों दि माने फरायसाफ्रा गोबाङानो जोंनो खोन्थादों दि लिरनो हायाखै एन्सारखौ बिथांमोना होनो हायाखै दा बेखायनो जोङो माबायदि रिजाल्ट जागोन बेखौ जोङो एसे सन्देहजनक जादों आरो बिथाङा दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा दाबि खालामदों जे बे समाव आसाम स्टेटनि थामहिनबा बे समाव स्टेट बोर्डआ बे आयदाखौ मोजाङै नायनांगौ आरो आसाम सरकारखौ खावलायदों जे बे समाव बे समाज बिगियाननि जाखिनि फिथाइ बे फिथाइखौ मोजां खालामना होनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव जाखिनि सोंथि बिलाइयाव जा सोंथि फैनांगौमोन नाथाय बैफोरबायदि सोंथि नुनो मोनाखै फैयाखै बे आयदायाव यूपीएससी बा एपीएससी बायदि आनजाद बायदि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो एमसीक्यू जाखिनि सिगांनि समाव जाबायदि एमसीक्यू सोंथि फैयोमोन बेफोरबायदि जायालासिनो नाथाय देग्लायनि आनजाद थामहिनबा बे समाव सोंथि बिलाइया आलादा मोनसे गोजौ थाखोनि सोंलु फैदों जायखौ फरायसाफोरा गोबाङानो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेखौ लानानै जिंगासिदों दुलाराय बर' फरायसा आफादा मानोना फैबाय थानाय समाव फरायसाया जुदि लिरनो हायाखैब्ला फैबाय थानाय समाव आनजादा मोजां जानाय नङा रिजाल्टआ मोजां जानाय नङा बेफोरबायदि जिंगायाव गोग्लैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा आरो बिथाङा दाबि खालामदों आसाम सरकार आरो सोलोंथाइ बिफान बे बिफानखौ बिथाङा बे समाव खावलायदों जे बे मेट्रिक आनजादनि जे समाज बिगियान बे समाज बिगियाननि बिगियानखौ उथ्रिसार जानाय बायदि राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारि बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसाव मोनसे गोनांथार थांनाय जि जाबाय थानाय मेट्रिक आनजादखौ लानानै गोनांथार आयदानि सायाव जों दिनैनि बे खौरां मेलखौ जों लानाय जादों जि मैया जालांनाय मेट्रिक एग्जामनि
जि ससियेल साइन्स एबा समाज बिगियान आयदानि जि सोंलु बेखौ जोङो नुदों आरो गोबां गारजेन आरो फरायसुला फरायसुलि एबा फोरोंगिरिफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों दि बेयाव सोंथि बिलाइयाव गोबां गोरा एबा सिगांनिफोरनिख्रुइ एसे सोलायनाय जों नुनो मोनदों बेयाव जाय सोंथिनि फिननायखौ होनो थाखाय जोंनि थाखो 10नि फरायसाफ्रा हाख'वा बा बेयो 10 थाखोआव फरायनाय गथ'फोरनि होथावना माखासे सोंथिनि एन्सारफोरखौ दिनै नुनो मोनाखै दा बेखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड बिथांमोनखौ जों खावलायगोन दि बेयाव जाहाथे रावबो फरायसुला फरायसुलिफ्रा बिनिफ्राय पास जानायनिफ्राय जानगाराव थानो नाङा बेखौ जेरैखि जाया बिथांमोना बिनि राहा लानांगौ मानोना बियो बिथांमोननि जि कुइसन पेपार बेखौ जों नुदों बियो 10 स्टेन्डार्डनि बियो जायाखै बिथांमोना एपीएससी यूपीएससी आनजादनि बायदि बियो होदों मानोना बे एपीएससी एग्जाम नङा बे क्लास 10 नि मेट्रिक एग्जामसो गुबुन बोसोरफोरावबो एमसीकिउखौ बिथांमोना होबोदों आरो बेबायदिनो सिगांबो होदोंमोन खिन्थु देग्लाय नि एमसीकिउफोरनि माखासे सोंथिफोरखौ नायोबा बियो गोबां क्रिटिकेल गोबां माने बेले बेजे बेयाव खालामदों गोबां फरायसाफ्रानो बे जेंनाजों मोगा मोगि जादों आरोबाव जों सुलुंनिफ्राय जों मिथिना मोनदों रिपर्ट मोनदों कि बेयाव माखासे माने आनजाद मिरुफोराव बिथांमोना गुबुन समफोराव 5 मिनिटनि सिगां बिथांमोना आनजादाव हाबनो होयोमोन खिन्थु मैयानि समाव बिथांमोना आधा घन्टानि सिगां 30 मिनिटनि सिगां बिथांमोना हाबनो होदों दा बेयाव जों सन्देह जादों दि 30 मिनिटनि सिगां हाबनायनि सिङाव मा दङ ना बिथांमोना सिगांनो बेबायदि खालामखानानै दिनै बिथांमोना बेबायदि खालामदों दा बेखायनो जों खावलायदों दि सासे जोंनि फरायसाफ्रा बेबायदि खुनु पयदे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा नाम्बार मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां हयथ' जाया दा बेखायनो जों खावलायगोन आरो जाखिनि फरायसुला फरायसुलिफोरा जिनिफ्राय जों जि रिपर्ट मोनदों बे फैबाय थानाय समाव रिजाल्टआ बेसेबां मोजां जागोन जों बेखौ बारा आसा खालामाखै दा बेखायनो जों माने खावलायदों दि माने फरायसाफ्रा गोबाङानो जोंनो खोन्थादों दि लिरनो हायाखै एन्सारखौ बिथांमोना होनो हायाखै दा बेखायनो जोङो माबायदि रिजाल्ट जागोन बेखौ जोङो एसे सन्देहजनक जादों दा बेखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डखौ जों गले गले खावलायगोन दि बिथांमोना बिनि गोख्रै माबा मोनसे इनिसियेटिभ एबा राहा लानांगौ आरो जोंनि फरायसाफ्रा जाखिनि जेंनाजों मोगा मोगि जादों दा बै जेंनानिफ्राय बारग'नायनि राहा बिथांमोना जाहाथे होनांगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायो